नै लोगोफोर जोंहानि बिबनां सानैया लाबोदों आरो फिसिनो नै जा आराम उन्दुना दोङो नै इनिया सिक्कु बिनिया मेक्कु गस्लाबो गानहोबाय जा आरामनो सिक्कु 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 होनबा फैनाय जाबाय आरो ना नांजोबबाय हायावनो उन्दुदो उन्दु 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 उन्दुलि उन्दु दि मासेयाथ' उन्दु दि उन्दु सिक्कु उन्दु दे सिक्कु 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 दे उन्दु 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 दलद उन्दु मासेयाथ' मेक्कु गैया उन्दुनायल'